बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ थांनाय 2016 मायथाइनि 16 खालार खालि बिस गोनां जौ लोंनानै सा 19 सुबुङा रुंसारि जादोंमोन। बेनिनो सानै सुबुङा बेंगुरामोन। बिहारनि गपालगन्जआव जानाय बे जाथायनि 5 बोसोर उनाव गोजौ बिजिरसालिया जोबथा रायखौ फोसावदों। गोलाव 5 बोसोरनि उनाव बिस गोनां बे जौनि सायाव बिजिरनायनि गेजेरजों गोजौ बिजिरसालिया सा 14 सुबुंफोरखौ दायनिगिरि महरै फोसावनानै जिउनि साजा फोसावदों। बेनिनो सासे सुबुङा बिजिरबाय थानाय समावनो आगुआवनो रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बे समाव सा 13 दायनिगिरि सुबुंफोरा थांनानै दङ। गपालगन्जनि एडि-2 बिजिरसालिया सा 13 सुबुंखौ दायनिगिरि फोसावदों। बेनिनो सा 9 दायनिगिरिखौ फासिनि साजा फोसावनायजों लोगोसे 4 आइजोफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव साजा फोसावदों। मख'नो गोनांदि बिजिरसालिनि बे रायखौ जौ लोंनानै रुंसारि जाजानाय दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरा गोबावजोंब्लाबो रुंसारिनि जिउमाया थार बिजिरनायखौ मोननो हाबाय होनना गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 6 मार्च शनिबार खालि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक BPF दोलोआ 5थि 3 बोसोरारि जथुमा खुंफुंदों। बे जथुमायाव 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि बारग' MLA रबिराम नार्जारि आरो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बारग' MLA माजेन्द्र नार्जारि, जमदुवार ब्लक BPF दोलोनि गासै बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे आइजो दालाइ आरो लाइमोन दालाइनि बिबानगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जथुमानि गेजेरजों फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय जादों। मेलाव बाहागो लानानै बारग' MLA बिथां माजेन्द्र नार्जारिया बुङोदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय BPF दोलोनि जानानै गावनि टिकेट मोनगोना रोखा होननानै बुंथिलाङो। थामथियाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि आरो खालाइगाव बियाबखौ BJP दोलोनो हगारनानै होनायनि उनाव बेरगाव जिल्ला UPPL दोलोआ थांनाय शुक्रबार खालि मोनाबिलि समाव मावख'खौ अरायनि थाखाय बन्द फोसावदों आरो मैया थांनाय 6 मार्च शनिबार खालि फिन बेनिनो हेंथायै टंलायाव BJPनि हेंथा स्लगान होनायजों लोगोसे टायार सावनानै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। सोमावसारनायनि गेजेरजों फानेरि बियाबनि सिङाव थानाय UPPL दोलोनि माखासे सोद्रोमाफोरा BJP दोलोनि बिजाथि बिस्वजित दैमारिखौ फानेरि बियाबाव हाबनायखौ बन्द फोसावदोंमोन। नाथाय बिस्वजित दैमारिखौ फानेरि बियाबनि सिङाव हाबनानै बन्द फोसावनायनि दान्दिसे उनावनो रायजो सभानि MP अदेबानि फानेरि बियाबनि BJP दोलोनि बिजाथि बिस्वजित दैमारिया टंलायाव BJP दोलोनि माखासे मावथिफोरखौ लानानै नुजाथि हैदों। मख'नो गोनांदि टंलायाव नुजाथि हैनानै बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बिटिआर हालामाव BJP दोलोआ मोनब्रै बियाबाव देरहानो हानायजों लोगोसे गोरोबथानि दोलो UPPL दोलोआ गुबुन मोन8 बियाबाव जाफुंसारै देरहासारगोना रोखा होननानै बुंथिलाङो। ब्रैथियाव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय चन्द्रपारा बिजलिबारि लोखोनाबारि गामिनि थ्रोसना बसुमतारिनि फिसाय मनेस्वर ब्रह्मआ गोमानानै दं होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। थ्रोसना बसुमतारिया थांनाय 2014 मायथाइयाव नर्थ कचकाता गामिनि मनेस्वर ब्रह्मजों जुलि जादोंमोन। नाथाय बोसोरब्रै सिगां 2016आव बेंगालुरुआव खामानि मावहैनो होननानै गावनि अनसुलि बिसि आरो सासे फिसाज्लाखौ नागारनानै न'निफ्राय ओंखारलांनायनि उननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे फैफिनाखै आरो गावनि बिसि फिसाखौबो जेबो खौरां लायाखै होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों नखरनि सोद्रोमाफोरा। बाथियाव थांनाय साननैसो सिगां बारग' NDFB आफादगिरि B.Saorsigwra बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ बांसिन भट लानानै देरहासार जागोन। लोगोसे बिथाङा बुंबावोदि बारग' NDFB सोद्रोमाफोरनि थालांनाय मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ थाबैनो मोनगोनखौ मिजिंथिदों। लोगोसे M बाथाया हाग्रायाव थांफिनदोंब्ला बिटिआर सोरखारा नायबिजिरनांगौ होनना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। दथियाव मैया थांनाय 6 मार्च शनिबार खालि क'क्राझार बिसमुरि थानानि सिङाव थानाय निउ बासबारि गामिनि रायजो राजाफोरा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंना जानाङो होननानै सरकारनिसिम खुद्रिखांनाय दिन्थिदों। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि
देखा दामब्रा दैमाखौ बारनो थाखाय गंसे गेदेर दालां नांगौ होननानै। थांनाय गोलाव सम BPF हानजाया सरकाराव थासेयावबो बे दालांखौ लुना होगोन होननानैल' नायफैबाय थायोमोन होननानैबो फोरमायदों। बेनिखायनो जायखि सरकारावनो थाया मानो थांलाय फैलायनि थाखाय मोजां राहा खालामना होनांगौ होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। स्निथियाव बर'नि मुंदांखा थुनलाइ सिबियारि मैहुर सल'मा लिरगिरि रुंसारि गेदेमा धरनीधर औवारिनि सिबिथाय बावनाय हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि गोबोरदोना हालामनि बारेंगाबारि सिमलागुरि माइनाव गामियाव 7 मार्च अदेबानि दिनैनि सानाव सानसेनि हाबाफारिजों रुंसारि धरनीधर औवारिनि सिबिथाय बावनाय हाबाफारिखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानानै सिबिथाय बावनाय हाबाफारिखौ मेहेरगोनां जाफुंसार खालामफैनो पान्जाय आफादनि मासिगिरि आलाराम गयारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। 9थियाव नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA आ 7 NDFB नि सोद्रोमानि बेरेखा NIA आ जर'खा बिजिरसालियाव चार्जसिट होदों। NIA आ 2014 मायथाइनि 28 जानुवारि खालि सनितपुरनि एडिशनेल SP गुलजार हुसैनखौ बुथारनायनि अजदाव बे चार्जसिटखौ 7 NDFB नि बेरेखा होदों होनना मिन्थिनो मोन्दों। दिखियाजुलि पुलिसआ हुसैन आरो एनलार्क बसुमतारीखौ बुथारनाय आरो गोबां पुलिस मावथिफोरा जोखोम जानायनि सायाव केस होदोंमोन। बेनि उनाव NIA आ केसखौ गावनि आखायाव लायो। NIA आ फोरमायनाय बायदिब्ला नायबिजिरनाय NDFB नि सोद्रोमाफोरा खालामनाय दाङाबाजियाव बै समनि सनितपुर जिल्लानि SP जों लोगोसे सासे सरासनस्रा सुबुङा जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे गोबां पुलिस मावथिफोरा जोखोम जादोंमोन होनना। मोननै चार्जसिटआव SSP खौ बुथारनाय केसजों लोगोसे बिष्णु नार्जारी आरो निथुल दैमारीखौ गुबुन मोनसे केसआव अजद होनाय जादों, जेराव बिष्णु नार्जारीखौ जिउ फोजोबनायनि राय होनाय जादों आरो निथुल दैमारीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि राय होनाय जादों। 10थियाव बिजाथिनि टिकेट मोनैयाव गलाघाटनि BJPनि दैदेनगिरि बिथुपन सइकियाआ बोराबदों। गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ होनायनि थाखायनो बोराबदों सइकियाआ। बेनिखायनो लोगो लोगो BJP दोलोखौ नागारनानै कंग्रेसआव हाबनो थाखाय गुवाहाटीआव फैदों सइकियाआ। हटेल पेलेसिय'आव सोलिबाय थानाय सावराय जथुमायाव बाहागो लाफैदों सइकियाआ। लोगोसे बिथाङा बे सावराय जथुमानि गेजेरजों बाहागो लानानै गावनि कंग्रेस दोलोआव हाबनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। दानिया फैदो 10थियाव जोबथानाय खौरां। फैगौ बिसायख'थिखौ लानानै 29 नं सोनाब गसाइगाव बिधानसभा बियाबनि बिजाथि बिथां रबिराम नार्जारीआ मैया थांनाय 6 मार्च सनिबार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि खासियाबारि गामियाव जानानै थांनाय मोनसे मेलाव बाहागो लानानै BJP आरो UPPL खौ रावबो रायजो राजाफ्रा सुखुला होननानै फोरमायदों। लोगोसे रायजो राजाखौ सोलायनायनि मुङाव थगायदों होननानैबो बुंदों आरो बिनि फिननाय महरै फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा BPF नो फोथायनानै भट होनानै देरहाहोजोबगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।